आर्मिफोरा लांनानै गुल्ला गुल्लि खालामना दोनबाय। सानथामनि उनावसो आंनि बिसायखौ मोनदों। बेयाव नामायो बेयावबो मोना गथ' गथायखौ लानानै। बे समायाव आंनि गथ' उन्दैयाबो 2.5 बोसोरसोमोन। गथ' गोदोरा 6 बोसोरमोन। बेसेबां दुखुनि उमाय। बिहाव बिखुनजोआबो बेंग्रा बेंग्रिमोन आंनिया। जों आलाय सिलाय दा गथ' गथाय उन्दै उन्दैनो जोंनि हौवाफ्रानो थैजादों। दा बेखायनो जों गथ' गथायनि थाखाय बा न'खरनि थाखाय जों माने आन्दलन खालामनो थाखाय नाजाबाय थादों। जोंनि बर' हारिया मोनसे समनिफ्रायनो मोनसे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो सिमां सुजुबोगासिनो दं आरो आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि मुङाव गोबां बर' सुबुंफ्रा मुंख्लं जाबोदों आरो गोबां मुंख्लं जानायनि उनाव BAC, BTC आरो बिटिआर गोरोबथा जाबाय। नाथाय बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जानाय न'खरफ्रा दासिमबो मुंख्लंनि मुङाव गोबाङानो जेबो मोननो हायैयाव बर' हारिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। नंगौ, बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव गोबां बर' सुबुङा मुंख्लं जालांबाय। बिसोरनि थैजोंनो BAC, BTC आरो बिटिआर गोरोबथा जाबाय। बड' हालामखौ गावनि खुंथायजों खुंनो खाबु मोनबाय। नाथाय दासिमबो मुंख्लं न'खरनि मेगननि मोदैया राननो रोङाखै। हाजासे दुखुजों सहायना न'खर सामलायदों मेगनाव मोदै लाना। BTC खुंथायनिफ्राय मुंख्लं न'खरनो न'खर सामलायनो अनसुंथाइ होनायनि रादाय दंमोन। नाथाय रादायल' जाना थाबाय। दिनैसिम गोबां मुंख्लं न'खरा अनसुंथाइ मोननो हायासै। बेखौ नोजोर बोनानै अदालगुरिनि टंला सामुवापारा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव अदालगुरि जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं न'खरारि आफादा मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव मुंख्लं न'खरनि फारसे सरकारारि अनसुंथाइ मोनैनि थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों दुखु फोरमायदों। नैबेखौ जोङो डिस्ट्रिक्ट आफादा लादों। डिस्ट्रिक्टनि जोंहा 3 बोसोर जाहैबाय डिस्ट्रिक्टआ। दा बेखौ सोलाय सोल' खालामनायनिबो खोथा दङ आरो जा सरकारनिफ्राय एक्सकेसिया होनाय खोथा, एकर्डनि खोथा, बेफोर गासै खोथाखौ सावरायनो गाना बे आफादखौ जोङो दिनै हांख्रायनाय जादोंमोन आरो बेयो जों सावरायगासिनो दं। दा दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों दा दिनैनि आफादनि गेजेरजों आं थोंजोङै जोंनि आसाम सोरकार गभर्नमेन्ट आरो जोंनि दिनैनि बिटिआर जा काउन्सिलनि सोरकार बिथांमोनखौ जों थोंजोङै सोंखारिगोन। बिथांमोना बे मुंख्लं न'खरफोरखौ जा 5 लाख थाखानि लुब देखायनानै लाजिफोनांगासिनो दङ, बे सोंखारिथावना। दिनै मुंख्लंनि थाखायनो दिनैनि बर' हारिया जि स्टेजसिम मोनफैदों, बे मुंख्लंफोरनि बिहोमानि थाखायनो मोनफैदों। दा बेबायदि मुंख्लंफोरखौ हारिनि थाखाय जाय जायगायाव जिउ बाउसोमबाय बिथांमोनखौ दिनै अपमान खालामबाय थानाय जादों। दिनै गोबाङानो बुंनो नागिरो जे इमसनेल सेन्टिमेन्ट दङ होनना जोंनि दैदेनगिरिफोरा। जुदि थारैनो बिथांमोना इमसनेल सेन्टिमेन्ट दङमोनबा मुंख्लंफोरनि सायाव, दिनै जा स्टेट गभर्नमेन्ट आरो दिनैनि बिटिआर सोरकारा जाबायदि जोंखौ लाजिफोनांगासिनो दङ, बेखौ बिथांमोना सुबिदाखौ होनाय नङामोन। दिनै नोंथांमोना मिथिगौ मिडिया जे थांनाय 2017आवनो स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे खोथा फोसावदोंमोन जे आगोलनि BAC, BTC एकर्डसिम जायफोरा मुंख्लं बिमुंखौ मोनदों, दा बिथांमोननो 5 लाख रां होगोन। लोगोसे आसाम आन्दोलनाव जायफोर मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख होगोन होनना बुंदोंमोन। दा बिनिनो हारसाफोरनो होलांबाय। जोंनि बर' मुंख्लंफोरखौ मोखां साइडआव खालायना बेयावबो दोनबाय। दा बिनि उनावहा बिटिआर एकर्डआव लिरखानाय थानाय बायदिहै दा जों सानदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा मोननांगौ, जाय दुखुथिया जोंहा न'खरफोर दं, जाय बिसिया दिनै रावबो गैला, दा बिथांमोना 5 लाख मोनोबा जथेस्थ' गोजोनगोन होननानै। दा दिनै नुबाय 2.5 बोसोर पार जालांबाय। दा बै 2.5 बोसोर पार जालांनाय उनावबो दिनैसिम बिथांमोना होनायनि माबाखौ लायाखै। दाख्लै मोनसे खोथाखौ बुंलायबाय स्टेट गभर्नमेन्टआ जे 26 जानुवारि खालि बिथांमोना बुंदोंमोन जे 2000 सासेनो जों होसिगोन, 27 जानुवारिनिफ्राय आराम्भ खालामनानै जों होलांगोन। दा बेबो मा जादों? दा बिथांमोना बुंबाय। बेनि लोगोसे जोंनि जा जों माहारियारि आफादनि जा आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन जे 2000 सासेनो मुंख्लंफोरनो होलांनाय जासिगोन। ओंखायनो जोंबो सानदोंमोन जे सानैसोआ मोनग्रोथोंसै, मोनसिगोन, जों उनफोराव जोंहा होलांबाय थागोन। हयथ' मुंख्लंनि लिस्टफोरा क्लियार जायाखै। दा दिनै लासै लासै बिथांमोना मा खालामदों, बेखौबो खमायनानै सोरबा 400 बुंदों, आरोबाव दाख्लै खमायनानै 200 साबानो होनना बुंदों। दा बेफोर जानो थगायनाय जायाखै, लाजि फोनांनाय जायाखै। होयोबाथ' डाइरेक्ट होनांगौ। दा बेखौ बिथांमोना माहारियारि आफादनि सासे आफादगिरियाबो दंफायो, बिथाङानो बुंनाय। दा बिथांमोनाबो एसे बुंना होनांगौमोन। मुंख्लंफोरखौ थगायनाय जादों, मुंख्लं न'खरखौ थगायनाय जादों। मुंख्लंफोराथ' हारिनि खारना जिउ बावदोंमोन, थाखानि खारना बावाखैमोन। मुंख्लंनि बिनिमयखौ बिथांमोना होनो हाया। जायफोरा मुंख्लंनि बिसि बिथांमोना बे सिख्ला बैसोआवनो खाफालनि सिन्दुरखौ दिनै खोमानानै आलाय आथानैहाय जिउ खुंबोनांदों, बिथांमोनखौ बिसोरसो मिथिगौ।
जाय बिमाया गावनि फिसाखौ हारिनि थाखाय बावबाय बे बिमाया दिनै बे आलाय आथानि जानानै दं बिथांमोना नायफैयाखै आरो बे रांखौ मोननायसो बिथांमोनाबो संसिगौमोन होननानै सानदोंमोन दा बिदि थगायबाय थानाया सोंखारिथावना आरो बे अपराधबो जादों आरो बेनिखायनो डाइरेक्ट जों सोंखारिदों दिनै मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंदोंमोन जे सोलायनाय सरकार जोंबो आसा खालामदोंमोन सोलायनायाव बायदिसिना जोंहा एसे एनै जा डेभेलपमेन्ट बे सोलायनाय फैगोन बिटिआरनि एकर्डफ्रा जाफुंगोन नाथाय दिनै जिथु सोलायनाय लाबोबाय जिखौनोखि जों मुंख्लंफोरा जायनि जाहोनाव जिउ दान होआखैमोन जेखौ जों मुंख्लं न'खरफोरा लुबैयाखैमोन जोंनि रायजो राजा लुबैयाखैमोन बेबायदि सोलायनायखौ दिनै नुनो मोन्दों दिनै सेथि सोलायनाय होनबा जों नुनो मोनो बिएसि बिटिसि एकर्डनि गेजेरजों जिथुनिखि जोंहा पावार मोन्दोंमोन 40टा बिफानखौ सामलायनाय पावार मोन्दों बिथांमोना जाबायदि सामलायदोंमोन बिथांमोननि बे दफाफोरनि बे बिफानफोरनि गेजेरावनो बिथांमोननि इएम एमसि लाजियाव नांगौ बिफानफोरखौ बा अनुदानफोरखौ होदोंमोन लामा सामाखौ बानायजोबदोंमोन नाथाय दिनैनि जा सोरखार बे फैनायनि उनावहा बेफोरनि खायफोर बिफानखौ स्टेट गभर्नमेन्टआ हरफिनबाय बिनिफ्राय जाय एमसिएल इएमआ बे समाव फान्ड राननो हादोंमोन दिनै 2.5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो फान्ड राननो हायाखैसै मानो पावारखौनो बिसोर गथायजोबना लाबाय बे सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन आरो नैथि सोलायनाय होनना बुंनो हायो दा बै समाव जिथुनिखि बिटिसि एकर्डनि गेजेरजों खायफोर पावारखौ मोनो बिथांमोना बिटिसि सरकारा बे समाव थानाय गोबां लाइमोनफोरनो साकरि होलांदोंमोन दिनैनि सरकारा बे लाइमोनफोरनो साकरि होनायखौ बन्द' खालामना दोनदों दिनैसिम सासेबो होनो हायाखै आरो मोनसे खोथा बिएलटिनि जा एकर्ड जादोंमोन एबसुनि जा एकर्ड जादोंमोन बेफोराव बिएलटि हानजानि जेसेबां दावहारु दंमोन सोद्रोमा दंमोन लिडार दंमोन बयखौबो ज' खालामनानै बिसोर खामानिफोरखौ मावलायदोंमोन बिटिसि एकर्डनि जाफोर दफा बेखौ रायलाय मावदोंमोन आरो जायफोरानोखि बे आफादफोराव दंमोन बिथांमोननि न'खरखौ बिसोर फोसाबनानै होदोंमोन साकरिनि बेबस्था खालामना होदोंमोन बिथांमोननो खिन्थु मुंख्लं न'खराव थालांदों दिनैनि सोरखारा मा खालामदों बिटिआरआ जोंनि एनडिएफबिआव जायफोर 34 बोसोर मुभमेन्ट खालामना फैबाय बिथांमोनखौ गोदाव सोराव खालामना दोनबाय सोरखौबा जेलावनो गारबोबाय दा जायफोरा नै गोथाङै दं न'खराव दं बिथांमोना आलाय आथानि जानानै दङ खुनु संस्थापन गैया मा खालामगोन मा मागोन जायफोरा दैदेनगिरि बिथांबो बिभाजन खालामनानै दोनदों दा बेफोर सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन आरो मोनसे खोथा जों सोलायनायखौ जों बिथांमोना जों नुनो मोन्दों जे आगोलनि जाथे सरकारमोन बे सरकारा मोनसे खोथाखौ बुंदोंमोन 40% मावोबा 50% मावनाय खोथा बुंदोंमोन दिनैनि सोरखारखौ जा नुदों बिथांमोनाथ' 5% मावबानो 95% मावनायनि खोथा बुंदों दा नोंथांमोना नुदों 95% मावबाय होनना बुंदों माखौ मावखो बिथांमोना जुदि 95 जानायमोनबा दिनै जायफोरा जेराव दंमोन बिथांमोना ओंखारनांगौमोन जायफोरा दिनै आफादनिफ्राय ओंखारबोबाय सारेन्डार खालामबाय बिथांमोनखौ संस्थापन मोननांगौमोन मुंख्लं न'खरफोरा संस्थापन मोननांगौमोन बेफोरखौ मोनाखै मुंख्लंनि बिनिमयाव जों मोनसे खोथा सानदोंमोन जाफोर जोंहा इनस्टिटिउसन्सफोर फैदो बेफोरनि गेजेरजों फैबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे सोरांनि पहरखौ मोनो बिथांमोना जायगायावनो थानानै फरायनो हायो दा बेफोरनि गेजेरजों जाहाथे मानब सम्पदा ओंखारलाङो बेफोरखौ नुयोबा जोंहा मोजां मोनगौमोन आरो जों सानदोंमोन जे इन्डास्ट्रिफोरखौ जुदि बानायनो हायोबा जोंहा जिथुनाखि लाइमोनफोरा बाहेरायाव थांनानै जों खस्थ' खालामनांदों गोबां हालाय हाथानि जानो गोनां सोरबा जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोना जोंनि एरियायावनो खामानिफोरखौ मोनगोन ना बेफोरनि मोनसेखौ जों मावजोबनाय नुवाखै मोनसेबो मावनाय नुवाखै बबेखौ लाना 95% बिसोर जाफुंनायनि खोथाखौ बुंदों दा बेफोर खोथाखौ जों बुंनो गोनां दिनै जों बुङा सानदों मा बुंनो गोनां जाहैदों बिथांमोना दिनै माबाखौ बुंदों जे दाखालि सासे एक्स इएमआ मोनसे खोथा बुंदों बिपिएफनि बियो बे मोनसे खोथा बुंदों जे मोजां खोथा बुंदों जे जायफोरानोखि दिनै सोरखाराव दं बिथांमोना बिपिएफखौ रायबाय थानायनिख्रुइ बिपिएफनिसो बांसिन मोजाङै मावनाय खिथिनांगौ आरो महा मावदो देखायनांगौ दा बेबायदिसो जोंहा उन्नति जागोन दा जायफोरानोखि बिटिसि बे खमायाव बिटिसि सोरखारा मावदोंमोन बेखौ जों नुखादों दिनैनि सोरखारा मा मावखो बेखौबो देखायनांगौ आं मोनसे उदाहरन होनो सुइजारलेण्ड बानायनाय खोथा बिसोर बुङो आं खैराबारि टाउननि 1 किल'मिटार गोजानाव आंनि गामिया आरो आंनि गामिजों नांजाबनानैनो जोंहा बै कलेज दङ खैराबारि कलेज खैराबारि हाई सेकेन्डारि दङ अलंबार गोजौ फरायसालि दङ गेजेर फरायसालि दङ हातिबेल मेडिकेल दङ आरो बे लामाजोंनो जोंनि जिथु गामिजों फैनाय जिथु राजा लामा बेनि गेजेरजोंनो जोंहा इउएन एकाडेमियाव थांनाय बाथौ आश्रमाव थांनाय गासै फरायसुलाफोरा थांलाय फैलाय खालामो बेजोंनो गुवाहाटि मंगलदै थांनाय जेसेबां बास दं बेजोंनो थाङो बे लामाया दिनै ओरैबायदि अबस्था जादों आं नोंथांमोननो होगोन दा साइडआव बिदि थांनो हानाय खुनु माबा परिबेक गैया सब साइडआव दै जाना दङ मेन लामायानो दै जाना दङ बे 2.5 बोसोराव दा बेबायदियावहाय माबोरैहाय दा गथ' गथाय बेयाव थांलाय फैलाय खालामो दा बिसोर सुइजारलेण्ड बानायनाय खोथादों बियो दिनै हाखर जालांबाय आरो जुदि 2.5 बोसोर थायोबा बे दिनै गारि सालायनाय थाबा दैज्लाङाव बेयाव दैखर बायदि जाना थागोन
दा बेबायदि अबस्थायाव बिसोर सुइजारलेण्ड बेखौथ' जों लुबैजायाखैमोन ना मावनांगौ रास्ता बदलि मावथो बायदिसिना मावथो बेखौ सोलायजानायखौ लुबैजादोंमोन दिनै जों खावलायगोन जायफोरा दिनै जेलाव दङ जायफोरा मुंख्लंनि न'खरफोरा आलाय आथानि दङ बिसोरखौ नायफैनांगौ बिथांनि जाफोरा खोथा होदों बेखौ मोजाङै मावनांगौ जि खोथा होदों बेखौनो मावनांगौ जे जुदि बिथांमोना होनो हायाबा हाया होनना बुंनांगौ होयोबा होयो खिन्थु थगायनानै लासिंसिं खालामबाय थानाङा रायजो राजाखौ थगायनाङा बेखौ खावलायगोन लोगोसे बिथांमोना आरोबाव मोनसे खोथा बुंबावदोंमोन दाख्लैबावैसो प्रमद बर'आ दा जोंनो 200 साबानो होगोन होनना बुंदों दा 200 साबानि होनायनि उनावबो बिथांमोननि आखायाव 25 कोटि थाखा दङ होनना बुंदों जुदि 25 कोटि दङबा जोंनो मानो होआखै मुंख्लंनि फैसाजों 25 कोटि दङ मारोबा बेखौ मानो रानाखै दाखालि आं दैया मोनसे माबाजों मेसेजजों मोन्दों दाखालि बिसोर जितिया काउन्सिलनि एसेम्बलि जदोंमोन बेयाव सासे सोंदोंमोननो जे मुंख्लंफोरनि जा एक्स हैसिया बेखौ मानो होआखै होननानै बेयो फानदोंना गैया बेयाव बिथाङा बुंदोंमोन जे 200 बेसेबा कोटि थाखा दंखायो होननानै जुदि दोङोबा बेखौ मानो बाहायबाय थादों बियो गाव महाबा मा नलेज फेस्टिभेल बानायदों माबा बानायदों मुंख्लंमोननो आगोलाव होग्रो बिनि उनाव मा फैसाजों लाबो गावसोरनि फैसा दङ बेखौ आलादाहै बानाय खिन्थु मुंख्लं फैसाखौ बिथांमोना मानो बाहायबाय थादों बेहा बेखौनो बुंनो गोनां आरो जों बुंदों जे नै साननैसो उनाव जों मार्चखौ नेबाय मार्चआलासो जों टाइम होदोंमोन बिनि उनाव जों एप्रिलाव लामायाव ओंखारगोन जोंनि ओंखारनायनि जाहोना जाहैबाय एकर्डनि जाफोर दफाफोर जोंना जायफोर आलाय आथानि जाना दङ जेलाव थानाय बायदिसिनाखौ जों दिहुनजोबनांगोन बेखौनो खावलायो आं फोरमायनो नागिरदों आंनि हासबेन्डआ जे 2001 सनाव गोमालांबाय बिनि थाखाय आङो गोसो गाबनानै दिनै लिंहरनायखाय बेयाव फैनानै आङो फोरमायनो सानदों नाथाय जोंनि न'खराव बहुद जेलेंगार खालामनानै गालांबाय माबोरैहाय नोंथांनि बिसाया मुंख्लं जालांखो 2001 सनाव डिसेम्बरनि 23 तारिख मोनानि समायाव न'आव उन्दुना थाबाय थानायावनो आर्मिफोरा लांनानै गुल्ला गुल्लि खालामना दोनबाय सानथामनि उनावसो आंनि बिसायखौ मोनदों बेयाव नामायो बेयावबो मोना गथ' गथायखौ लानानै बे समायाव आंनि गथ' उन्दैयाबो 2.5 बोसोरसोमोन गथ' गोदोरा 6 बोसोरमोन बेसेबां दुखुनि उमाय बिहाव बिखुनजोआबो बेंग्रा बेंग्रिमोन आंनिया बिथिं थाङो बिथिंबो आश्रय नामायनायाव रावबो खोन्थानो हायासै सानथामनि उनाव गोथै सहखौ जोंनि थाना हरसिंगायाव होफैबाय बेयाव मोनबाय गोथांहायनो दङमोन आंनि बिसायखौ बेसेबां नासथि खालामनानै हरदि हर लांनानै फुथारनानै आं 9 बाजियाव होफैदोंमोन 23 तारिखआव दिनैसिमबो बिनि आत्माया जोंनियाव दङ गाबगासिनो दङ बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकार मोनबाबो गोदोर गोलावफोरा दिनैसिमबो जोंनो होआखै बै समाव रेहन दैमारि दङमोन बे समावबो रेहन दैमारिया जोंनि न'खराव फैनानै बेसेबां बुंबाय बिनि न'खराव थांनायाव जोंनो जेबोखौनो हाहायजोबो होआसै बे उमयाव बेनि उननिफ्रायनो सरकाराव नांनायाव कट खालामनायाव एसे मोन्दोंमोन फैसा बिनि उननिफ्रायथ' गैया नाना हास्थि खालामनानैबाबो गथ'खौ लांलाय लाबोलाय स्कुल फरायहोदों जि हा हु माहाय दोङो बिजोंनो फरायहोदों बेफोरबायसा दासिम सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा अनुदान मोनाखै बिटिआर सरकार गभर्नमेन्टखौ मा होननानै खावलायगोन गासै मुंख्लं न'खरनि जानानै बिटिआर सरकारखौ मा होनना खावलायगोन जोंनि मोननो गोनांखौ जों मोननांगौमोन बेबायसा मोनाखै नागिरबाबो आंनि गामिया जाबाय नलबारि खाग्राबारि खाथियाव ओमफ्राय आंनि गथ' फिसाया जेनेबा हदायनो 5टा बाजायाव हाजिर जाबाय थायोमोन बेनिफ्राय आङो दाबसे जायगायाव थांनानै फैनानै नागिरबोला गथ'खौ मोनदिया मोनैयाव 2 सानथामसो जाबाय जानानै बिनिफ्राय
नागिरो मोना उनाव सासे लोगो लानानै आङो नागिरनानै थांबाय खवाफोराव खाथाम गावथारनाय मोनहैदोंमोन बेखौ नंगौ नामा होनना नायनो थांनायाव बेनिफ्राय नङा नङियाव बेनिफ्राय बिनि थानानि मानसिया बुंबाय तामुलपुराव दोङो नोंनि ना सोरनि सासे मोदोम गोदोरै गथ' फिसाया दोंहैयो बेयाव थांना नायहैथां होनना बुंबाय ओमफ्राय तामुलपुराव गावथारनाया माबायाव नागारजुलि बे फाथोबारियाव गावथारदो आंनि फिसाज्लाखौ लांनानै आर्मियानो गावथारनायाव बेनिफ्राय नागिर तामुलपुराव मोनहैबाय बर' आन्दलन समाव ओमफ्राय मोनहैनायाव बेनिफ्राय लाना फैनानै ओमफ्राय आर्मियानो गावथारदो बेलेग माबाखै हमना लांनानै दा जिहेतु नोंथांनि फिसाला आंनि फिसाला गिदिर बे फिसाला गिदिरा जिहेतु मुंख्लं जाबाय दायो सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों बेखौ मोनथ'वाखै मोननो लुगैदों आरो जेरै खोनादों मोनगोन होननानै बेवहायनो माने मोनगोन नामा जाहाथे जोङो खरसा पाति थांनाय खोनाखै जाहाथे माइ बांलाफोर मोनोब्ला गाहाम मोनगोन होननानै सानो आरो आंनि साननाय जोंहा माने जोंहा हौवाफोरखौ जेनेबा आन्दलन खालामनानै बुथारजाबाय जेनेबा जोंनि हौवाफोरा बे जोंनो सरकारा जेनेबा माबा मोनसे होगोन होननानै जोंखौ थगायबाय थादों बेखायनो जोंखौ जेनेबा बिदिनो होगोन होननानै थगायबाय थादों दा बेखायनो जोङो बिदिनो गासिबो आन्दलन खालामनो थाखाय जोङो दायो नाजादों ओमफ्राय जेनेबा नोंथांमोना जेनेबा जोंखौ नायफिनथों जों आलाय सिलाय दा गथ' गथाय उन्दैनो जोंनि हौवाफ्रानो थैजादों दा बेखायनो जों गथ' गथायनि थाखाय बा न'खरनि थाखाय जों माने आन्दलन खालामनो थाखाय नाजाबाय थादों मुंख्लं न'खरनो मोनाखै दाबो मोनाखै जोंखौ थगायबाय नै दिनै बेसेबांबा बोसोर जोंनि फिसाइफोरा जों दा नै दिनै 20 बोसोर 22 बोसोर जालायलांबाय दाबो गरसेबो मोनाखै जों सरकारनिफ्राय गसंनांदो बिदि मा बुंगोन आंबो बेनो मालिक थैनायखाय दा आलाय सिलाय गथ'फ्रा दा इमान बुंबाय थादों सरकारा दा खालामनो हाया बेसांखौ दा 100 बोसोर जाहैबाय दा होनांगौमोन जोंनो होदों अन्थाइखौ दा बिसोरनो होनो हायाखै आलाय सिलाय मारै जानो आरो बेनान गैयाबा जों बिराद आलाय सिलाय दा होबा मोजां जागौमोन बेनिखायनो खुलुमबाय सरकारखौ दा बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि सायावहाय नोंथांमोना मा बुंहरगोन दिनैनि नैबे समाव आंथ' बेनो बुंगोन माने होदो फिसाला थैबाय मा खालामबालाय जानो गैया दुसिया जानो गैया मोजां नङा आलानि बिमाया फिसाला गैया बे हारसिं दा बे सासेया बलम सासे गुरुरा बेलेगाव थांबाय गैया दा हारसिं नङा रावबो गैया न' गैया हामा नङा जों मा बुंनो जों जाबाय दुखुथिया मानसि जिमानखिनि दा 6000 बेसेबां जन मानसि थैलांबाय दिनै 20 बोसोर जाबाय जोंफोरखौ सरकारा होगोन होननायखौसो जों नागिरदों जों निजेनो उपजासि हिसाबै जोंनो थाखा नांगौ होनना जों बुङाखैमोन खिन्थु बिथांमोना खुगा दौदों जोंखौ मानो मोख्रा बादि थगायबाय थादों बिथांमोना मा जाहोन लानानै बिथांमोना सानदों नामा जे जों बे गोथैसालिनि फैसाखौ जानानै जोंफोर देरसिगोन देरा पतनसो जागोन बिसोरो सासेबो गनाय नङा जोंहा दुखु नांदों खारन जों होद्राव दिनै इसेबां 20 बोसोर पर्यन्त जों गाबज्रिगासिनो दङ गाबज्रिनायाव बिथांमोना जोंफोरनि खोथाखौ फंसे खोथा खोनासङाखै आंनि हिन्जावानो थैदों 99 सैद' एप्रिलाव पुलिसा गावथारदों बे आन्दलनावनो दिनै आंनि बायदिनो जथेस्थ' घटना जानाय मानसि दङ गैया मोनाखै दानि सरकारखौ मा बुंगोन दानि सरकारहा दा बिथांमोनाथ' जेरबा बुयै बुंदोंमोन जे जोंफोर बे 5 बोसोराव जोंफोर 5 लाख थाखा करि जों होगोन नोंथांमोना सिन्था दाखालाम जोंफोरनो इलेक्सनाव जय खालामना हो बे खोथाखौ बिथांमोना बुंनायखाय जों बयबो गोसो गुदुं जादोंमोन आनन्द मोनदोंमोन दिनै 3 बोसोर जालायलांबा दिनै जोंनि थाखाय जेबो फंसे खोथाखौनो बुंनायखौनो खोनायाखै मुंख्लं न'खरनो 5 लाख चेक होनाय खोनादोंमोन जोङो ओमफ्राय दा गैया माथो दासिमबो खुनु खबरानो गैया
अब्ला जोंनि थाखाय गाबनाय मानसि रावबो गैया नामा बाथ्रा बिसोर दा आंहा मोनसे खोथा मोनसे सिन्था खालामदों जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव एसेबां गोरों गोरा मानसि दङ बे थैनाय मानसिफोरखौ आनन्दसो मोनबाय नामा बिथांमोना फंसेबो खोथा बुङा फंसेबो नारसिना बे खोथाखौ जोंफोर एसे दुखु नांदों इलेक्सनाव जों जा सिद्धान्त लायो जों बेखौनो खालामगोन जों बेखौसो आंनि साननाय मथे आं बेखौ बे खोथाखौ बुंदों जोंनि मथे जों सोलिसिगोन आरो दिव्याश्री बर' बबेनि खाग्राबारिनि खाग्राबारि ओमफ्राय नोंनि बाबाया डेट जादों डेट जादों माबोरै डेट जानाय लांनानै बुथारदों मबेयाव बामोनजिल बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव ओमफ्राय नोङो बाबाखौ गोसोआव दंना गैया गोसोआवथ' गैया ओमफ्राय दायो न'खरावहाय नोंनि न'खरावहाय सरकारनिफ्राय नोंनि फरायनाय जानाय थानाय माबाफोर बेबस्था मोनदोंना जेबो गैया माबायदि सोलिदों दा न'खराव बिदिनो खस्थ' आइ मुवा हाजिरा मावो बिदिनो मासिम फरायदों नों दायो आं दा सेकेन्ड इयार फाइनाल होदों सेकेन्ड इयार फाइनाल फरायसा हिसाबै दिनै सरकारनिसिम मा खावलायगोन नोंथांनि न'खराव जिहेतु मुंख्लं दङमोन दा नोंस्रानि फादारानो बा नोंस्रानि आफायानो जिहेतु मुंख्लं मा बुंगोन दा बिदिनो जोंनि थाखाय साकरि मोजां माने साकरि होबा मोजां जायो आरो ओमफ्राय न'खर सालायनो बाङाय बिदिनो बाङाय माबा जाबा हामगौमोन आरो दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन